क'क्राझारनि जयपुर बाजारनि गंसे गलायाव अर खामनायाव सासे सुबुंनि गोब्राब जखम। थांनाय हराव क'क्राझार जिल्लानि जयपुर बाजारनि गंसे गलायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जालाङो। बे अर खामनाय जाथायाव गलानि बिगुमा मइनुल शेखआ गोब्राब जखम जायो। गलानि बिगुमा मइनुल शेखआ अर खामनाय समाव गला सिङाव दङमोन। अर खामनायनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। जायगानि सुबुङा अरखौ खोमोरनो गोबां नाजादोंमोनब्लाबो नाथाय अरखौ खोमोरनायाव फेलें जायो, जायनि जाउनाव गलाया खामजोबो। जायगानि सुबुङा अर खामनाय गला सिंनिफ्राय मइनुल शेखखौ खुनुरुखुमै दिहुननो हायो आरो लोगो लोगोनो बरपेटानि फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव फाहामथायनि थाखाय लानानै थाङो। अर खामनाय जाथायनि बिथिङाव जायगानि पुलिसआ नायबिजिरदों। ধরো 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 ধরো